मुसलपुर नोगोर जौगाखां नोगोरनि बिबानगिरिफ्रा दिनै समायखिरा लाबाय। बाक्सा जिल्लानि मुसलपुर नोगोर जौगाखां खोन्दोनि बिबानगिरिफ्रा दिनै समायखिरा लाबाय। गाहाय मासिगिरि महरै बिद्युत बसुमतारी, आखान्थि मासिगिरि महरै डक्टर गजेन चन्द्र बर'जों लोगोसे सा 8 वार्ड कमिशनारजों गासै सा 10 सोद्रोमाफोरखौ लानानै आबुङै दाफुंबाय मुसलपुर नोगोर जौगाखां खोन्दोखौ। बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्म आरो ध्यानश्याम दास बिथांमोननि नुजाथियावनो बे समायखिरा लानायखौ मावफुङो। समायखिरा लाखांनायनि उनाव गाहाय मासिगिरि बिद्युत बसुमतारीया बुंथियोदि मुसलपुर नोगोरखौ जौगाखां होनो थाखाय फारफ्रोमबो बिथिङावनो गोख्रों खामानि मावगोन। गिबियाव लामा हान्थिनायनि राहा आरो ड्रेनफोरखौ फोसाबनो थिक खालामगोन आरो खुंथाय गोहोनि सोरखारजों सावरायनानै फारियै मावलांनो थांखि लानायखौ मिथिहोदों। थारैनो जोबोर गोजोननाय मोनदों। जों दिनैनिफ्राय जे जोङो जोंनि मुसलपुर मिउनिसिपाल बर्डआ गठन जाबाय बा फुल्लि माबा जाबाय, बेखौ जोङो दिनैनिफ्राय गनायथि मोनदों रायजो राजानि गेजेराव आरो अफिसियेलिबो। दा जोङो गिबियावनो ड्रेननि आरो लामानि खामानिखौ मावनो थाखाय थांखि लानाय जादों। बिनि अनगायैबो जोङो लोगोसे जोंनि लिडारफोरजों सावरायगोन। EM GM दं, बिथांमोनाबो स्पिडलि खामानि मावबोगासिनो दं। दा जोङो मा जायो, गोदान जिहेथु जोङो दिनैसो गठन जाबाय बा हपत ग्रहण लाबाय बा समायखिरा लाबाय, बिनि थाखायनो जोङो बावैनो बे साननैसोनि गेजेराव जोङो प्लेनिं मोनसे खालामनो नागिरदों। बे प्लेनिंनि गेजेरजोंसो जोङो मा मावनाय जागोन बा बले जों मुसलपुरखौ माबायदि जोङो डेभेलप खालामगोन, बिनि सायाव जों एसे सावरायनो जागोन आरो बिनि उनावसो जों मावगोन। सरकारनि फारसेनिफ्रायथ' जोङो गोबां हेफाजाब लुबैदों। मानो होनबा जोङो जोंनि मुसलपुर ओनसोला गोबां समनिफ्रायनो गोग्लैसोनानै थानाय। दिनैसो जों मोनसे सुबिदा मोनदों। प्रमद सारनि दैदेननायाव दिनै प्रमद सारा जोंखौ नायफिननाय बायदि जादों आरो हिमन्त साराबो जोंखौ जिहेथु थाइसे मेगनजोंनो नायदों, जों बेखौ अनुभब खालामदों। बिनि थाखायनो जों सानो फैगौ समाव जोंनि मुसलपुर ओनसोलखौबो मोजाङै नायफिनगोन आरो जोंनि डेभेलपनि थाखाय बिथांमोना जोंनि फारसेबो माखासे नांगौखिनि रां रुफायानो जा बा बले माबा मोनसे राहा लामायानो जा, बेखौ जोंनो हरगोन, बेखौ जों मिजिंथियो। साबैसे सुबुङा समायखिरा लाखो? जों दिनै गासै वार्ड 10 जन दंमोन। वार्ड कमिशनार 10 जन, जों चेयारमेन, भाइस चेयारमेन आरो जों गासै 8 जन वार्ड कमिशनार दं। गासै जों 10 जन। जोंनि बे वार्ड कमिशनारनि जिथु बाउन्डारि, बिनि गेजेराव माखासे मानि धर्म अनुष्ठानफोर दङ। बे धर्म अनुष्ठानखौ जोङो दासिमहालागै जोंनि EM सारमोना जेरैबायदि मावबोदों, अलरेडि मोजाङैनो मावफुंगासिनो दं। अब्लाबो जोङो जोंनि फारसेनिफ्राय जोंनि जिथु बर्ड, जोंनि जिथु मिउनिसिपाल बर्ड, बे बिथिंनिफ्रायबो जोङो हानायमानिखौ मावगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो मोनसे थांखिबो लानाय जाखादों। दा बे थांखिखौनो जोङो लासैनो रायजो राजानि सिगाङाव जोङो थारैनो लाबोफुंनो नाजागोन आरो बे खिनिखौ जोङो मावफुंखाथारगोन। दावबायारिफोरनि थाखाय बेफोरबायदि मोनसे जायगा मोनसे पार्क बानायदों नामा? दावबायारिफोरनि थाखाय दा बेबायदि मोनसे माबायाखै, खिन्थु जों सानदोंमोन, रायलायनायबो जादों बिनि बागै एसे। दा बे रायलायनायाव जोंनि आखायाव एसे रां रुफानि गोनांथि जानायलाय जों बेखिनिखौ दोनथ'नाय जादों। अब्लाबो जोंखौ EM सारा मोनसे आसा होदों। ओमफ्राय जों बे सारनि थ्रयैबो जों एफा एनै जोङो सुबिदा मोनगोन आरो गोजौआव जोंहा जोंनि CM साराबो जोंनो मोनसे खोथा होना दोनखादों जे जोंनो अननानै माबा मोनसेबाबो पेकेज हरगोन होनदों। दा बे पेकेजनि थ्रयै जों जुदि हायोब्ला जेसेबांखिनि हायो जों जोंनि मुसलपुर ओनसोलखौ मोजाङैनो मावफुंनानै डेभेलप खालामगोन होननानै जों आसा खालामो।